फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। दा एसएससिनिफ्राय बिग आपडेट गोबां नेगासिनो दंमोन। एसएससिनिफ्राय थाबैनो एप्लाइ जासिगोन। डेट फैबाय गोबाव खालामा नोंथांमोननो सेयार खालामगोन बबे पस्टआ नोंथांमोननि डेटआ जाखो आरो बेनो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हागोन 1600 मिटार्सल' खारनाय दङ आरो बेनिफ्राय एग्जाम। लोगोफोर गोबाव खालामा बेनिफ्राय ग्रेड 4 साख्रि ओंखारदों। जुदि नोंथांमोना लकेलिटि एबा खाथिब्ला नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बबेनिफ्राय फैदों जों बेखौ गासिबो डिटेल्सखौ नायगोन। लोगोफोर गोबाव खालामा जों थांनि फै अफिशियेल वेबसाइटआव। दायो जों फैग्रोबाय बेनो जाबाय शिवसागर डिस्ट्रिक्ट जुडिशियल अफिसनिफ्राय फैदों ग्रेड 4 नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बे पस्टआ जाबाय पियन लेभेलाव अफिसाव नोंथांमोननि बेनो जाबाय नै स्टेन्डार्ड फर्म फिलआप खालामनानै गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै नोंथांमोनाहाय सेल्फ एटेस्टेड होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि सेलारिया 52,000 सिम जागोन पर मान्थ। बेनिफ्राय ग्रेड फी दङ। बिनि लास्ट डेट नोंथांमोना जाबाय 18 आगस्टसिम थागोन। नोंथांमोनाहाय अफलाइन एबा अनलाइन बेबादि मोनदों। देन बेनिफ्राय पस्टआ 7 दङ गासैबो आनरिजार्भ गासैबो कास्टआ बेयाव इलिजिबल जागोन। एन्ड बेनिफ्राय बैसोआ एसटिआव 45 इयार्ससिम हागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय गासैबो डकुमेन्ट्सआ अकेब्ला नोंथांमोनखौहाय अनलि अरेल टेस्ट लागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रि बेयाव जेबो एग्जाम गैया। अके एन्ड बेनिफ्राय दानिया डिटेल्सखौ नायनोसै। मिनिमाम क्लास 8 पास आरो बेनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोनाहाय बेनो जाबाय 10 पास लेभेलसिम। जायनो एचएस पास जाबाय एबा 12 पास जाबाय नोंथांमोना बेयाव इलिजिबल जानाय नङा। डिग्रियाथ' हाखाया। देन बेनिफ्राय क्लास 8 पासनिफ्राय 10 पाससिम एबा एचएस फेलसिम नोंथांमोना बेयाव हागोन। अके देन बे जाबाय नोंथांमोननि पियन पस्टआव। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन बेखायनो बेयाव बिदों आरो बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै गांनै फट' कपिस हरनांगोन। बेनिफ्राय पिन नाम्बार दङ नोंथांमोना गासैबो डिस्ट्रिक्ट बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना एड्रेसाव हरनो हागोन। एप्लिकेसन फर दा पोस्ट अफ पियन होनानै नोंथांमोना ब्लक लेटारजोंहाय स्टेन्डार्ड फर्मावहाय लिरबानो जाबाय। बेनो जाबाय नोंथांमोननि पियन लेभेलनि। आसा खालाम नोंथांमोनाहाय जुदि इन्टारेस्टेड मोनोबा सोरबाफोर जुदि खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना खालामनो हागोन। खालि इन्टारभिउ एबा अरेल' बेयाव लानाय जागोन। बे थांबाय। दानिया जों नायनोसै एसएससिआव बबे पस्टआ फैगौ जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा। बेनिफ्राय बे केलेन्डाराव नायनाय लोगो लोगो बबे पस्टआ फैगोन बेनो जाबाय जोंहा 20 जुलाइआव। अके साननैल'सै 2 डेजल'सै 20 जुलाइआव एप्लाइ जागोन। बेनो जाबाय नोंथांमोननि साब इन्सपेक्टर दिल्ली पुलिसाव एसआइ। बेनिफ्राय आर्म फर्स दङ बेनो जाबाय नोंथांमोननि एसएससि दङ। एसएससिआव जेरै एसएससिनि आन्दाराव नोंथांमोना सिआइएसएफ मोनगोन। अके सिआइएसएफ मोनगोन। बेनिफ्राय बिएसएफ मोनगोन। एन्ड बेनिफ्राय सिआरपिबो दङ। बेनिफ्राय एसएसबि दङ। नोंथांमोना बेयाव एसआइ महरै साख्रि मावनो हागोन। बैसोआ मिनिमाम 20 इयार्स। अके बेनिफ्राय आप टु 30 इयार्स जोंनि एसटिआव। अके नोंथांमोनाहाय फार्स्टआवनो एग्जाम जागोन। अके एग्जाम जायो। एग्जामा स्टेज 1 एन्ड 2 दङ। बेनिफ्राय स्टेज 3 आवहाय नोंथांमोननि बेवहाय फिजिकेल टेस्ट दङ। अके बेयाव पास जाबानो नोंथांमोननि मेडिकेल टेस्ट जानानै साख्रि जागोन आरो बेयाव नोंथांमोननि फरायनाया जाबाय डिग्रि पास जाथारनांगोन। अके नोंथांमोना डिग्रि पास जाथारनांगोन। पार्सेन्ट जेबो नाङा। जास्ट नोंथांमोना डिग्रि पास जाबानो बे पस्टआव एसआइ लेभेलावहाय नोंथांमोना खालामनो हागोन। बेनो जाबाय दिल्ली पुलिस 20 जुलाइआव। एन्ड बेनिफ्राय सेप्टेम्बर 1 आवबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन। बेनो जाबाय कनस्टेबल दिल्ली पुलिसाव। सेप्टेम्बर 1 जानाय लोगो लोगो नोंथांमोना दिल्ली पुलिस कनस्टेबलाव 10 पास एबा नोंथांमोना एचएस पास बे पस्टआव हागोन आरो बेनि बागै जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन नोंथांमोना थाबैनो मोननो हासिगोन। अके एन्ड बेनिफ्राय अक्ट'बरावबो आरोबाव दिल्ली पुलिस MTS पस्ट ओंखारगोन। गोबां दिल्ली पुलिस साख्रि फैगासिनो दङ। हाजार हाजार पस्ट फैगोन जेराव नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि जाखादो। आरो 20 जुलाइ जानाय लोगो लोगो जाय एसआइआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दङ आर्म ब्रान्चआवहाय नोंथांमोनाहाय बेयाव खालामनो हासिगोन। बेनोमोन एसएससिनिफ्राय लेटेस्ट आपडेट।